खुलुमबाय दिनैनि गोदानसे भिडिअ बरनाय बावरा थाबाय दुलाराय बर' बारदलनि 113थि मायथाइयारि जथुमा लोगोसे क्रिस्टि आइजो आरो धोरोम बिफाननि सावराय मेला खालार 28, 29, 30 आरो 31 जानुवारि 2023 इंराजिनि सनिबार रबिबार समबार आरो मंगलबार थावनि सियालमारि आरो प्रगति मेटनि थाइगिरि फोथार सियालमारि दुधनियाव जोबोर रंगिना संगिना गाजा गोमजायै जानाय थाङो। बेनिनो माखासे नुथायफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों। फैदो बिदिब्ला नायलांबाय थादोनि। Hello guys, good morning. माबोरै दं नोंथांमोनखौ दिनै गोदान मोनसे भिडिअ हरबाय नोंथांमोना दिनै भिडिअ नायनो इन्टारेस्ट लाथा चलो नायलांबाय थादो। हा? थागोन? बे समाव नोंथांमोना नुगासिनो नैथि साननि फुंनि 8:30 रिंगानि नुथाय बाथौ बावनाय हाबाफारि। बेवहाय दैदेनगिरि हिसाबै दंमोन बाथौ बावनायाव धोरोम बिफाननि जानानै मुस्रि जन्मजय मोसाहारि आफादगिरि, मुस्रि दिनेश बसुमतारी नेहाथारि। बानजाय आफादनि जानानै दंमोन मुस्रि लहित बसुमतारी दैदेनगिरि उपरतरा सियालमारि मेट आरो मुस्रि अमल बसुमतारी लोगो दैदेनगिरि सियालमारि प्रगति मेटनि। आरो बावगिरिफोरा जादोंमोन मुस्रि अनिल खाख्लारि गाहाय बावगिरिमोन बिथाङा खारालालपारा सियालमारि मेटनि जानानै आरो मुस्रि जनेश्वर मोसाहारि लुगु बावगिरि मण्डलग्राम प्रगति मेटनि जानानै। बाथौ रायसंगिरियाव दंमोन मुस्रि हिराम्ब बर' रौमारि प्रगति मेटनि आरो बाथौ आरज रोजाबदोंमोन सियालमारि मेटनि आइजोफोरनि आरज हानजाया। आरो बाथौ बावनाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो फुंनि 9 रिंगा जानाय लोगो लोगो रंसारि जालांनायफोरनि बिबार बावनाय हाबाफारिखौ जागायजेनो। बेवहाय बिबार बावजेनगिरि हिसाबै दुलाराय बर' बारदलनि लेङाइ आफादगिरि मानिनां मुस्रि अरबिन्द बसुमतारीया बिबार बावजेनो। बे समाव नुगासिनो नोंथांमोना नैथि साननि हाबाफारि रंसारि बदन बसुमतारीनि गोसोखां दिन्थिफुंसालि दरजा खेंनाय। दरजा खेंगिरि हिसाबै दुलाराय बर' बारदलनि क्रिस्टि बिफाननि आफादगिरि मानिनां मुस्रि अजय कुमार बर' बिथाङा दरजाखौ खेंनानै होयो। बे हाबाफारियावनो मानगोनां बिथां मुस्रि अजय कुमार बर' बिथाङा दरजा खेंनाय लोगो लोगो बेयो एसे बिबुंथि लाखियो। बेयो बुङोदि दा गोदान मुगा फैनाय लोगो लोगो मेसिननि जि जोमखौसो बाहायलागासिनो आरो दानाय लुनायखौ गारनो हमगासिनो। ओंखायनो जेन गोमालाङा बेखौ नोजोर लाखिनानै बयखौबो हौवा हिन्जाव दानाय लुनायाव बाहागो लानांगौ होननानै बुङो। दानाय लुनायखौ फोथांना लाखिनो बिथोन होना गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखियो।
ओइ मिटिंआव माबायदि थानाय जायो बे मेहेरगोनां जुथुमायावनो नुजाफैनो हादोंमोन गाहाय आलासि हिसाबै थामथि साननि हाबाफारियाव मानगोनां मुस्रि बिश्वजित दैमारि बिथाङाबो नुजाफैदोंमोन बेवहाय। बे मेहेरगोनां जथुमायावनो थामथि साननि हाबाफारियाव दुलाराय बर' बारदलनि गेवलां मेलाव बिखावगिरि हिसाबै बिखावदोंमोन मानगोनां मुस्रिमाति नामुनि दैमारिया गावनि बिबुंथिजों मोजाङैनो दुलाराय बर' बारदलनि गेवलां मेलखौ बिखावनानै होलाङो। जै बर' हारि, जै बर' हारिनि, जै बर' बारदलनि, जै बर' बारदलनि साबायखर। बे बुहुमाव दं आरो बियो दैखं खोलायाव दं, नङा होमबा? बे दैखं खोलायाव दिनैनाय बर'नि गेजेराव बर' बारदलखौ 113 बोसोर सिगाङावनो गायसनदों आरो 113 बोसोर सिगाङाव गायसननानै बर' समाजखौ दैदेननायनि जे जोंनि बर'नि गोदो गोदायनि सोलिबोनाय जोंनि समाजखान्थि दं, जोंनि समाजखौ खुंनायनि नेम निति रीति नीतिफोर दं, बेखौ बिजाब महरै साफायनानै दिहुनदोंमोन 1915 मायथाइयावनो। बर' फिसा अ आइना गोदो माने बर'खौ लिरनो हांखो गैयैखाय आरो जोंनि रावा बेयाव गोसारला जोबनानै एफा एनै सोरनिबा नांदेर नुंदेर जानायजों जाबजों जोबोद गोब्राबमोन बर' रावखौ लिरनाया। गैया आंहा बेवहायनोसै
Hari tentu jamalai